माने जे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि जे आंगो बर'नि अल इन्डिया जेसेबां बर' दङ बेखौहाय जों बुथुमनानै बेहाय मोनसे जुथुमा खुंदोंमोन नाथाय गासिबो फैजोबनो हायाखै दा आङो वेस्ट बेंगलनिफ्राय आं सासे प्रतिनिधि हिसाबै फैदों आरो आं दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि डिप्युटि स्पिकार बिफानाव दङ आरो आं बड' साहित्य सभानि नेहाथारि सेक्रेटारि मेम्बार दं वेस्ट बेंगल आरो आसाम सेन्ट्रेल बड' साहित्य सभानि वारकार दा आं बेखौनो बुंनो नाजादों बे जायगायाव सफैनो हानानैहाय एसेबां अखा बांखा बायदि रोखोम प्राकृतिक दुर्जोग खालामनो मानसिफ्रा बे मिथिंखौहाय बे सभाखौ गारनानै एंगारनानै रावबो थाङाखै दा बे मोनसे जायगा दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि नाजानाय आरो थांखि साननाय बेनि गेजेरजों माने आंनि साननाय बिनि साननाय बयजोंहाय जोङो खौसे जानानै सानलायनानै मोनसे जायगायाव जों थिरांथा लानानै मोनसे जायगायाव जों जाहाथे डिसिसनाव सहैनो हायो मानोना जोंनि दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि थांखिया बेनो जोंनि बर' बाथौ धोरोमा गोबां बेले बेजे दालाय दासा जाजोब्बाय बेखौ जों आरोबावनो मोजाङै सुबुरुन होनानै खौसेथियाव लाबोनानै वर्ल्डआवहाय जोङो मान सन्मान लानानै खर' थिखांनानै जौगानाय हारिफोर बायदि जोंबो जाहाथे मान सन्मानखौ लानानैहाय जोंबो जाहाथे थांनानै थानो हायो मुलुग संसारावहाय आरो हारि धोरोम समाज कृष्टिखौ मुलुगाव गोसारहोनो हायो दा बेवहाय जों मिथिं दावथिं खुंनायनि लोगोजोंहाय जोङो बयजोंबो सावरायमेलावहाय गोबां सावरायलायबाय जों जाहाथे खौसेथियाव फैनो हायो बेले बेजेखौ गारगारनानै अननाय आरो सिबिनाय आरो बजबनायनि गेजेरजों जोङो हारिखौ जाहाथे सिबिलांनो हायो एवारनेस जाहाथे जों होनो हायो जागरणखौ जों जाहाथे लाबोनो हायो जेरै पश्चिम बंगनि मनीषी स्वामी विवेकानन्द बिथाङा हारसिङैनो शिकागो सहराव थांनानैहाय गावनि बाङालि जे ब्राह्मण धर्म बैष्णव धर्म बेखौहाय बिथाङा सारा बिश्वआवहाय बिसोर जागरण लाबोनो हादोंमोन जोंथ' दिनै आसाम हादोर गोबांनि बे नर्थ इस्टआवहाय नोंथांनिया 7टा स्टेट दङ आरो बांलादेशआवबो दङ वेस्ट बेंगलाव दङ नेपालाव दङ बेहायनि बर' मेलेमजिबिफ्रा खौसे जानानै जोंनि बे बाथौ धर्मखौ मोनसे जायगायाव लाबोनो हायैनि जेबो मानियानो गैया जोङो बेनि थाखाय नांगौ सोलोंथाइ बे सोलोंथाइनि थाखायहाय दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमा माने 44टा बाथौ आश्रम दादों बेहाय एकाडेमिक सेलनि गेजेरजोंहाय बिथांमोनखौहाय गथ' गोरलैफोरखौ इयुन जेनेरेसननि थाखाय जाहाथे जोंनि धोरोम हारिमु राव थुनलाइ सोदोमस्रि आरो हारिमुवा जाहाथे गोमालाङा बे जिनिसा जाहाथे अराय सम जुग जुगामि थांबाय थायो गोदोनि बोराय बुरैफोरा सानस'नो हायि मिथिस'नो हायि लेखा फरा रोङा बिसोर गोदाव सोरावना थांदों जुदिअ जोंनि बे बाथौ धोरोमखौ बिसोरो बायदि रोखोमै हमथाना लाखिदोंब्लाबो मोनसे प्रसेसिंजों बिसोर फैनो हायाखैमोन दा दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमा बर' हारिनि बे आंगो धोरोम बाथौ सारा बड' जानो हाया बड' सारा बाथौ आखरावबो फुजिया दा बे बाथौ धोरोमखौ जोङो मोनसे जायगायावहाय जों गायसनना गालांनो नाजादों जाहाथे सारा बिश्वनि मानसिफ्रा नुहुरो आरो बुंनाय जादों बाथौ धोरोमा मोनसे नेचारेल धोरोम दा इंराजिजों बेखौनो बुंनाय जादों नेचारेल इज बिउटि इज ट्रुथ इज रिलिजन दा जोङो प्राकृतिक शक्तिखौ जों फुजियो बे मोनबा तत्व सारा पृथिबिया रावबो थांनानै थानो हाया हा दै बार सान अख्रां एबा सोदोब बे मोनबा जिनिसा मोनसे जायगायाव जथाय जानानैसो बे पृथिबिया उजिदों बे पृथिबि उजिनायनि सिगां रावबो खुनु राम राबन हजरत रावबो गैयामोन बे हा दानायनि उनावसो हा सृष्टि जानायनि उनावसो बे जिब जिबिनि आबिर्भाब जादों नङा होमबा दा बे हिसाबै जों बे जिनिसखौ थख' जोङो रिसार्च स्कलारफोरजों दा दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमाव दंसै गोबां PhD खालामनाय डक्टरेट खालामनाय बिथांनि निरालाल रामसेरि बिथांमोनाबो दिल्ली JNU इउनिभारसिटियाव जिरायनानै बिसोर थायाखै बिथांमोनाबो खामानि मावगासिनो दङ बर'नि थाखाय रिसार्च खालामगासिनो दङ जोंनि बर' हारिखौ जों माबोरै पृथिबिनि दरबारावहाय मोनसे गोख्रों हारि हिसाबैहाय जोङो जाहाथे गायसनलांनो हायो आरो जों एसे आल'सना खालामदोंमोन जोंबो बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम जोंनि बड' बाथौ धोरोम कृष्टि हारिमु राव थुनलाइ सोदोमस्रिखौ बेखेवसारनानैहाय आल'सना समाल'सनानि गेजेरजों मोनसे डिसाइड खालामनानै जोंबो गुगोल एपआवहाय जाहाथे जोङो सोनो हायो बे बाथौ धोरोमनि बेपारैहाय होमब्लाथ' सारा पृथिबिनि मानसिया दलरनो मिथिनो हाबायना दा जोङो नै बिथाङा बुंदोंमोन ट्रेन्सलेटर लिंगुइस्टिक ट्रेन्सलेटरनो जोङो दरखार दङ दा आं मोनसे जिनिसखौ नुनो हादों आरोखि आसामाव फैनानैहाय बे लेखा गोरों बिथांमोना कয়েকজন बेखौ सिन्था भाबना खालामो
नाथाय गासिबो खालि बर'नि बान रायलायो बिदि जों हारिखौ डेभेलप लाबोनो हानाय नङा नाथाय बेखौ बुंनाय जायाखै जे नोंनि भाषाखौ गारनांगौ नोंनि हारिमुखौ गारनांगौ बिदि नङा जों सोलोंनांगौ सोलोंथाइ थाब्लासो जों देरहासार जानो हागोन बेखायनो सासे आमेरिकानि से दार्शनिकआ बुंदों आरोखि सोलोंथाइ गैयाला बे मुलुगाव कुनु जाथियानो कुनु हारियानो समृद्धशालि जानो हाया होननानैहाय बेखौ बुंदों आरोखि दा जोंनि बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि थांखिनि गेजेरजोंहाय जोङो बे हारिखौ माबोरै गेरेमसा मोनसे हारि दालांनो हायो दानानै गालांनो हायो इयुन जेनेरेसनखौ जाहाथे गुबुन धोरोमाव गुबुन मोनसे संस्कृतिफोराव जाहाथे डाइभार्ट जाया कनभार्ट जाया बिनि थाखाय जोंनि बे बाथौ आश्रम गायसंनाय जादों बेहाय बाथौ आश्रमावहाय बाथौनि थिउलजिफोरखौहाय जोंनि हारिफोरखौ जोंनि भाषा संस्कृति बेफोरखौ रग' बिसोरखौ फोरोंनो हाब्ला बिसोर मालाबाबो कनभार्ट जानाय नङा बे डिसिसना बिराद गिदिर मोनसे मोजां डिसिसन फर फिउचार फर द राइट मोनसे जोंब्लावारि जोंसार खालामनो थाखाय बे डिसिसनखौ लानाय जादों दा जोंनि वेस्ट बेंगलावहाय मोनथाम डिस्ट्रिक्टआव बर'फ्रा दङ टटेल बर'नि संख्याया जाहैबाय नोंथांनिया 3,40,000 बेनिफ्राय 60% बाथौआरि आरो 40% ख्रिस्टानिटि बे मोनथाम डिस्ट्रिक्टआवनो दङ जोंनि बाथौआ गुबुन जायगायाव दा बारस्लायला थांलाबो दा बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि दैदेननायनि गेजेरजोंहाय बाथौनि कनसेप्टफ्रा बयनोबो हियार दं हाबबाय नांबाय आरोखि बिसोरो नोंगौ बर'नि आंगो धोरोमा बाथौआनो होननानैहाय बेखौ हमनानै लानानै दा नों 16था खुन्थिया बा 18 खुन्थिया बा 10था खुन्थिया बिदि जों खुनु खोथा गैया जोंना बेंगलावहाय जोंनिया बाथौ सिजौआ थालानो जाबाय बेखौहाय जों बुङो आरोखि ओमफ्राय माखासे जायफ्रा दाबोनो गोदो गोदायनि ट्रेडिसनफोरखौ हमनानै लाखिनानै खोथाखौ बुङो जे गोदो गोदा जों बिदिनो फालिनानै फुजिनानै जों जाबोबाय दासो मानिले गोदान होनना बुङो आरोखि दा मोनसे जुक्तिनि खोथा दङ बेहाय नोंथां मानोना गोदो गोदायथ' हाग्रायावसो थायोमोन मानसिया लान्था लान्थि सि जोम गाननामोन रोङामोन दा गोदो गोदा बिदिनो सोलिदोंमोन बै समावनि बर'फ्रा मानसिफ्रा जोंबो दानि बर'फ्रा रोंनानै रानानैहाय जोंबो लान्था लान्थि थानांगौ नामा जोंहा परिबर्तननि दरखार गैया नामा बे आरियावहाय माने ग्लबेलाइजेसननि मुगायावहाय दा बे परिबर्तननि दिखे जोङो हारिखौ मोजां लामा दिन्थि लानानैहाय रेल रड जगाजग आसामनि मानसिजोंहाय जेरै बेंगलनि मानसि बांलादेशनि मानसि नेपालनि मानसि बिदिनो बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम बुजिनायनिफ्राय बबे जायगायाव बर' हारिया दङ आरो बबे जायगायाव जोंनि बे बाथौ धोरोमनि थिउलजिजों गोरोबो गुबुन हारि हादोरनि मानसिफोरनि धोरोमाबो दा जेरखम नोंथाङा उदाहरन स्वरुप अरुणाचल प्रदेशनि माबालाय बै अरुणाचल प्रदेशआव थानाय हारिफ्रा बिसोरनि धोरोमा जाबाय धनिपल अरुणाचल प्रदेशनिया धनिपल बिसोरो सान आरो अखाफोरखौ फालियो दा ओमफ्राय हा दै बार सान हाखौ दैखौ माबाखौ अख्रांखौ दादेरलाना जोंनि बर'जों गोरोबफैबाय बेफोरबायदि मोनसे बिराद मोनसे दिपलिबाबे मोनसे सिन्था भाबना खालामनाय जोङो गुबुन हारिफोरखौबो जोंनि बे बाथौ धोरोमावहाय माबोरै सरनागत जोबथारनो हानाय बेखौ जों डिसिसन लागासिनो दङ बेनिफ्राय दा नै राजबंशिफ्राबोथ' सानसे बेलासे जोंनि हारिखौ एसे गावस्रानानै थांनाय दङ राभा गार' बिसोरबोथ' जोंनिफ्राय गावस्रानानै थांनानै दङ राभाफोरजोंबो दा आं वेस्ट बेंगल आसामाव फैयो मेघालयआवहाय गार' हिल्सआव आं फैयो राभाफोरजोंहाय रायज्लायो बे बिसोरनि धोरोम सम्पर्के बिसोरनि माने कालचारनि सम्पर्के बिसोरनि ट्रेडिसननि सम्पर्के दा बिसोर बिराद माने मेलेमजिबि मानसिफोरा नंगौ बर' हारियानो जेसेबां ट्राइबेल गोष्ठी दङ बेनि गेजेराव सबथाके डेभेलप बर' हारियानो दा बर्थमान नर्थ इस्टआवहाय दा गुबुन हारिखौहाय ट्राइबेलफोरखौ दैदेनगिरि हिसाबैहाय जोंनि बर'आनो दङ दा मोनसे धोरोमखौ मोनसे थानसालिजों सिनायो नैबे बिथिङाव वेस्ट बेंगलनि बर'फ्रा थानसालि लुफुंनानै थानसालिखौ दा जोंथ' दा नोंथांमोननि आसामावथ' दा गभर्नमेन्टनि थ्रुनिफ्रायनो थानसालि लुनायाव बिराद मदद होगासिनो दङ आरो जोङो गुबुन हारिनि सिङाव थानानै रायजो जानाय गावबागाव धोरोमखौ गावबागावनो हमथानानै दङ माने बाथौनि धारणाफ्रा बयनिबो हियारनो हाबबाय दहाय आं बुंखादों नाथाय थानसालि होनना बुङोब्ला दा गंसेबानो दङ आरो गंसेबानो दा जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि मा होनो मुरब्बिजोंहाय बिथांमोनजोंहाय जों जगाजग लाखिगासिनो दङ जोंनि बेंगलावबो जाहाथे मोनसे कालचार थ्रु जोंहाय लांनानैहाय बे माबा थानसालिफोर लुनायनि मददफोर मोनो नामा बेखौ जों रायज्लायगासिनो वेस्ट बेंगलनि बर'फ्रा बैसागो फालियोना वेस्ट बेंगलनि बर'फ्रा बांद्राय फालिया जायगा दाबथामसोल' फालियो दा मैखोमै
बैसागुखौ फालिनाया वेस्ट बेंगल आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टआवहाय मैखोम बर' दं आलिपुरदुवार डिस्ट्रिक्टआवहाय बेहाय जोंनो दैदेननो जोंनो मोसायो रोजाबो बिराद फुरथि लाखियो जोंबो बैसागुआव दा जोंनि बर' हारिफ्रा बिदि वेस्ट बेंगलनि खोथा थांबाय बर' भाषा रायज्लायो दख'ना गाननायखौ गाराखै गाननो दाबोनो भाषाखौबो गाराखै नाथाय आसामावहाय फैनानै आं नुफैदों बेहाय मैखोम बर' दङ नाथाय भाषायावहाय गोरोबा दा दक्षिण आरियावहाय माबानानै गवालपारायावहाय बेनिफ्राय नोंथांनिया ओरैहाय माबा होनोमोनलाय दक्षिण गुवाहाटियावहाय ओमफ्राय आरो नोंथांनि बे मुरिगावआवनो बेहायनो बर'फ्रा बर'नि भाषा रायज्लाय रोङामोन बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुम दैदेननायनि उनावसो बिसोरो दा ओरैबायदि मोनसे सचेतन जादों आरोखि गावनि भाषा गावनि धोरोम गावनि कृष्टिखौ बिराद सिन्था भाबना रोंबाय दा मानसिफ्रा बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि दैदेननायावहाय आरो बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमनि दैदेनगिरिफ्रा बा जोंथ' फाउन्डारसो 1992 16 मे ओइदिनहाय जोंनि बे दुलाराय बाथौ धोरोमारि गौथुमखौ गायसंनाय जादों आरोखि बे गायसंनाय समनि सिगांनिफ्रायनो आं वेस्ट बेंगलनिफ्राय सुरेश इसरारिया नांजाबनानै थानाय आरो आंजों लोगोसे दारेन्द्रनाथ इसरारि डक्टर पदमश्री मंगल सिंह हाज'वारि गोबांनो मानसिफोरजों जों बिराद खस्थ' नारा नाथायै बे संगठनखौहाय दाबोदों आरोखि बिराद खस्थ' मोनबोदों थार ओमफ्राय वेस्ट बेंगल बे बाथौआनो होन बा बर' साहित्य सभानियारियानो होन आंनि न'खरानो बे स्टेसन आरोखि बेहायनो फार्स्ट आंनि न'खराव सौग्रिगिरि बेबायदि सेक्रिफाइस खालामनानै हारिनि नाङै नांदों आं बे खोथाखौ नोंथांमोनखौ मानो बुंखो होनोब्ला बड'सा होननायखाय आं बे खोथाखौ बुंबाय